Hello everyone, welcome to my another vlog. लोगोफोर माबोरै दं नोंथांमोना? आसा खालामो नोंथांमोनाबो मोजां दङ, आंबो दङ। नै दिनैथ' मा दिन जोंना नोंथांमोना सोरबा सोरबा मिथिखाबाय जानांगौ। जों दिनैहाय जोंनि गामियावहाय दिनै भट थुनाय जागोन आरो बेहायनो थांनो नागिरदों आङो हारसिङैनो माखासेफ्रा आंखौ गालांजोब्बाय लोगोफोर। गोदाव सोराव हारसिं थांनोसै। थुना नायनोसै मानसिफ्रासो बुरजाथार जाबाय नामा नायहैनोसै। एसे आसा खालामो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि भिडिअखौ जोबजासिम नायहरगोन होननानैहाय नै जों होनो हागोन ना हाया मानसिफ्रा बेसे बुरजा दङ नायहैनो लोगोफोर। गालांखादो लोगोफोर जोबजासिम गामियावहाय बिबारफ्रा जा समायना समायना बारनानै दङ। माबोरै जानानै दङ भट होनाय जायगायाव नायहैनोसै लोगोफोर। दाबो मोनाखै जा गोलाव जाबाय नालाय ना। जि गोलाव जाबाय नालाय माला होनोमोन नेनो बालायलायबाय होनो मोनसिगोन नै खम जाहोलांबाय बांद्राय गैला दसेनो साखा गोमालायबाय माबायदि जायो होनानै नायसैलाय सोलायलायनो लांबाय गिनो ओंखारलायलाङो आंहा दा बिसिनि होखांबाय लोगोफोर फाइनालि दाना नै मेथाइ जाहैनोसै जोङो मेथाइ जानानै थांसै न'आव सोर सोर दखान होदों नायनि र' गामिनिफ्रा लांबाय सानदों आइ जालांबाय होनबा 50 थाखानो भिडिअ बानायनानै जाबाय थादोंब्रा 10 थाखा आइ 10 थाखा 20 थाखा आइ फिरिनोहाय मा दङ सान्दुं दुंबायथ' मोजां जाबाय बोरै दखानदारा मा जिरायबाय थायो नै लोगोफोर जानोबा बेहाय एसे बिदै नांगौमोन ना गोथाव जाथारदों नोङोलाय मानो जानांगौ दावदै जानोसै लोगोफोर दावदै साहा लोंसै दावदै जानोसै जि गोबाव नेनांबाय दावदै जाग्रोसै लोगोफोर ओंखाम उखैबाय ओंखाम जाबोआखै फुङावनो दा थांनानै संनानै जाहैसै नै बेवहाय गिलायलायथारदों नामा होखांबाय ए खम जाबायथ' लायना थांदो होनानै फैबा नै बिबारा आयै जा मोजां बे गोजौनिखौ बोरै खानो हानांगौ जाखो नै लोगोफोर जोंहा दहाय भट थुखांनानै भटजों दंलायबाय भट थुखांनानै दुगैनो फैबाय बेलासिनि नै फुङावनो भट हैबाय दसे जिरायबाय ओंखाम ओंख्रि जाबाय ओमफ्राय दा बेलासिनिफ्राय जों दुगैफैलायबाय लोगोफोर गामियाव एसे मोनसे फिसासा दैमा दङ जोंना बेहायनो दुगैबाय गरमाबो जाबाय दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै लोगोफोर लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ बाय बाय